पाताल कन्या बुंग खना को खाइबले पाताल मिसे कन्या बुंग हानु बुसा बरो बुसा बुयाबो टिपरा मथा होके लड़ा नहीं पाताल कन्या अगर हमने बता मुनि सातामु जिरखोगो और सिर्फ बुबा करना से सिनिरुको आं सिनिरुको नजो तो सब लोग बोलता है कि अनाज होगा जो होगा बुबाकरा बोलता है कि मारो को जारे को दोखारे तो अपने ऊपर विश्वास करो विश्वास से एक चीज होता है अपना ऊपर भरोसा रखो अगर हम लोग एक मानी को बाहर तो नहीं बाहम से अगर हम लोग एक कोई आईपीएफ बीजेपी कांग्रेस सीपीएम टिपरा मथा होके लड़ा नहीं अगर हमने और सिर्फ 18 महीना बाकी है मोखां खिजिगी पाजागलिया पिन बदला बसे बनो रां चाकरा खाय चाकरा खनि चाव कलेज पुरु पुरु कलेज नक बारा दंनो नि रां करे दिनि बियान आसो पा चसमा कसम कसम मोखां थासा के सुबै गुरिजां पिन तेरा जंनु नुखा बनो सुनि सका बरन मांखान नों सिंदिनि आजि बनो बिनु उत्तर करै सिकक बयनोबो खक्त निजि सामा गोनांबा बसा खानानै दं राजानिले आइगिनि सिमिसे न कटमा तांजा बं पारासो तरुआ राजबारि आबु बगारा नक सिमि पाताल कन्या सं पारासो तरो आबसे बनो बरमान हाइमान होनै सिंनो आबकी एकटा अंक ककदा नों मै दंफुरके काहाब नों खालायगा बुट पासंमा ब टिपिएफ रंजारतै बुट पासं बुं बंजारतै बुट पासं बुं टिप्रा मथा नरबो पास्ता जागा पासा खाबलाथा ताम काइसा पान पासिंया सा नरसो पासिंया बुंजोके पास खालारि मेनो हाजा बम हाइको साइ दं बाबो तामना साइजामान चिन्नो तो आनरस बंके डायमन्ड रांचां सेफान दाम बोरै रगदा हामजांनो हायता किरा कसुं आबो मा बायदों बा गगन जै खरा जेलुबा चक चक कोलै सुना होया हनया आनि डायमन्ड गाल पाता कोनजन बुदै पास खालाय रहरानो हाले हामा बारा न हामा गलत हिमै मायाबो कयता दं सलायका कयता नि हाइन हाय तवाइसा भिडियो मा खाय फिफिला हा कारनखा जे सिकावा आं नखा काइसा भिडियो एमडीसी उमा शंकर नि भिडियो नखा आं उकंतु किसा तिनि सानाय और जागा बोजे साखा एमडीसी उमा शंकर ज बर्तमा हिसा बुंगले खनाथथक पाताल कन्या हनै फियाबा नों नुसाफिगो और जागाव पाताल कन्या के हानि बुसा हनै किन्तु हानि बुसा सिंगै टंका के हानि बुसा बुबाग्रान तिनि सिनिरिया का सब सिनिरसा हाय हानि बुसा बुबाग्रान सिनिरिया का सब सिनिर नों पाताल कन्यानो साका पाताल कन्याले बुंगले खनाथथा हानि बुसा नि साइड हानि बुसा सिनिरिया का सब सिनिर हाय एमडीसी उमा शंकर देबरमाना आं सावानि मुसोगो नों मुइतनार दे अकगनो टिपेप नि बुट बायसि नों तिनि एमडीसी इंगै नों लुकराव बायसि नि जागो काम खे मुइतनार दे निनि सागुनो नों तिनि बाहायके नों खरकसे एमडीसी इंग तततै नों बाहायके कक बिसिरि साकानि साकसांनो नों तिनि निनि बरमनो नों सबागि खिबिखा फियाबा अमहाय काइसा बरनो सोरम मानि बे या किन्तु सामुंसे फुनौवानि नांनाय सामुंसे खायवाना नाय नों तिनि कक बायसिनि फुनौमा बायदि नि सामुंखुन जागा सगिया वान सगैनि एमडीसी उमा शंकर जे निरौनि जे जागा एजेंडा इजोनि मेन एजेंडा तामो इजोनि एजेंडा बाय पाटल किनानि आइगनसे कक सावानि दा है जे कुनु जागा जे इजोनि मीटिंग जे जागा गैदरिंग और जागा इजोनि जे स्पीच रमानो को पाटल किनानि आइगनसे कक सामनि निरौनि एजेंडा बा पाटल किनानि आइगनसे कक सामन दा है अम हाय कौरनो साबदन खायरदि तिनि टिपिएफ ब्लनि बुट याक्सि कंसा बायसिनि रनो तिनि सिनिराय रहगो साबदान खायरदि नों बाहायके पाटल कन्यादे बाहनि बनस हमाखा है बडे बाथाल हम बाहायके हमाखा निनि उखुगन नों जे उकगनो कफ्लमानि निनि साकसरे नों बरम सबागि रेखा नों खरसे एमडीसी इंग ततदिसा अम हाय कौर सागो नों ब जागा सयके वानसगरे निराव दा हातै दफानि बाङै सामुतानाय अम हाय कक सानाय बररदे अम हाय निया टाइपे डायरेक्टसि हातै दफानि हनै जरगि
last ya buko jo ne greta tu pralan tabo wanjo ni je jaga gathering ge sudo patal kanya ni ekon kok saman no bole jo ni hati do phane mang jo kok salali able abde ni ro ni greta tu pralan movement gunda mothara jo ta te pra motha sa singli gunda motha si